आवगायलांगोन गोदान मुगानि जों ख्रिस्ट' हान्जा खौसेथि जानानै दावगालांगोन फोरबोनि खामानि मावनो ख्रिस्ट'नि खामानि मावनो फोरबोनि खामानि मावनो ख्रिस्ट'नि खामानि मावनो हालेलुया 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 गोबां खामानि दं रायजो फेहेरनायनि गोबां आबादफोर दं मुलुग फोथारावनो गोबां खामानि दं रायजो फेहेरनायनि गोबां आबादफोर दं मुलुग फोथारावनो फै जों बानजायलायनि थोननाय बिथोनफोरखौ फै जों बानजायलायनि थोननाय बिथोनफोरखौ हालेलुया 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 गोदान गोसोजों गोदान मिजिं गोरबोआव लानानै आवगायलांगोन गोदान मुगानि जों ख्रिस्ट' हान्जा खौसेथि जानानै दावगालांगोन फोरबोनि खामानि मावनो ख्रिस्ट'नि खामानि मावनो फोरबोनि खामानि मावनो ख्रिस्ट'नि खामानि मावनो जिउनि उदांस्रि दं फोरबो जिसुनिया बासाय जानायफोर दं ख्रिस्ट' जिसुनिया जिउनि उदांस्रि दं फोरबो जिसुनिया बासाय जानायफोर दं ख्रिस्ट' जिसुनिया फै जों फोरमायदोनि गुबुन
रंजानाय दं ख्रिस्ट' जिसुनिया जिउआव गोजोननाय दं फोरबु जिसुनिया जिउआव रंजानाय दं ख्रिस्ट' जिसुनिया फै जों गनायदोनि बिनि बोसोनफोरखौ फै जों फोथायदोनि बिनि बोसोनफोरखौ गोदान गोसोजों गोदान मिजिं गोरबोआव लानानै आवगायलांगोन गोदान मुगानि जों ख्रिस्ट' हानजा खौसेथि जानानै दावगालांगोन फोरबुनि खामानि मावनो ख्रिस्ट'नि खामानि मावनो